Hello logoफोर आंनि बाजा ब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरग्रोना थाबाय लोगोफोर दिनै गोबावनि गेजेरजों सानब्रै सानबा जाबायमोन ओमफ्राय दिनैसो आं नोंसिनि सिगाङाव गोदान भिडिअ लाना फैबाय लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनाव रिकुवेस्ट खालामनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनो ओमफ्राय दा सापर्ट मोनैयाबो खमायगासिनो दं लोगोफोर सापर्ट मोनाब्लाथाय भिडिअ खालामनो गोसो जाया बेनिखायनो नोंथांमोना जेसे हायो एसे भिडिअफोरखौ शेयार खालाम ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थालांसै दिनैनि भिडिअआ जागोन जास्ट ना बामि हमनो फैदों ओमफ्राय लोगोसे खांख्राइ दा बेसे बुरजा मोनो नोंथांमोननो खोन्थालांसै लोगोफोर सासे खांख्राइ खनहरदों ओमफ्राय जास्ट मासे मोनबाय आंनाव हरग्रोबाय नै आं खोन्थाबाय नोंनो दा नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय दैयाबो गुदुंथार मोनदोंना आयौ बाल थैगोलै मान बिखासे मोनदों सिंफोरावबो एकदमबारे हाब्रुजों माबाफोरखौ जेखौ माबाना दोनजोबो गाथेनानै जाहाथे सिंजों जाहाथे हाबलांनो हाया बेनि थाखाय बिदि खालामदो नै खांख्राइ मासे मोनबावलायबा सोदोरै आयौ गोथौलै थांनोसै गिबि आं बाल आयौ बिखासो जाबायलै आयौ गोदोबाय गैलालै आसला बारबाय बेखौ गांला बुखुनांगौ दे थाब खालामा बारै मा बासिम मोना मा गोदोलांबाय थाखो हाब्रुआलाय बाल बिखासो जाबाय दैया बेखौ बोरियाव मैलाखौसो फैजोब्बाय ओरै मोनदांदों ना खुसियाखौ मोनदांदों बामिखौलाय लोगोफोरनो अबेसिम दैया नै बिखासे जाहां ओमफ्राय नै खांख्राइ मोनबाय माखासे बे ना बामिखौ मोनथ'वाखै दासो गग्लिगासिनो ओइ नावथारा दा जोंना लोगोफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो देन्जारसो ओरै सासे ओमफ्राय ओरै सानै ओमफ्राय आंजों साब्रै जाबाय आयौ दे दाबो मासे मोना इमान खस्थ' काय मय सोर हमनो हायो बेसे जायोलै गथ'आ बिखासे ना आयौ आं बोरै थांगोनलै खांख्राइ खन' नाया खुसिया मोनबोदों ओइ दे साथ्र' थिखो गाखोबाय खोमा बाला खुसिया ओइ माबा गोमो नुलायदों आं खुसियासो नामासै खासिखौ बोरियाव दोन ओइ खांख्राइ मासे गोरलैनो गैया साजों थांबाय खोमा नों मा लादों सोरा आं मा लानो खांख्राइ नाबो दङ मोनखानाय खुसिया गलांबाय बाला है खननांगौमोन खालि भिडिअ आवगाय इखौ बोखादों नोंसोरो आंनि खन'गोन नै इखौ बोखालाय माया इखौ बोखाहैबाय था मालखौ नोंसोरो सिखाजों हाख'हैथां गुदुङानो गैया हाख'ना मा मोननो खर गुदुङा हाख'बासो ओंखारलै खर बोखा बियो बालिनिसा फालथुसोलै मोनो गद गैया बे मुला गिदिरखौ बोखानो माखौ नोङो
बोखाब्रा नोंसोरो आं हाखाबायथ' बुखानो हागोन ना माइखो बोखायाबा आं मा खालामनांगौ ना बामि जाग्रा खुसिया जाग्रानि मस्लाया नै नै खन' फै नै खोना हाखौ आं हाखागोन फै फै बेखौ जों हाखानाय बेनिफ्राय गुदुं दङ दनेक माबायदि मोनदों बामि खन'नानै एसे इन्टारेस्टआनो नै लोगोफोर मोनमारबाय फाइनालि ओइथिं माबागासिनो आरोबाव इयाव हमगासिनो नै इखिनिखौ मोनबाय आरो दंबावो लोगोफोर नै इयाव नै आरो नैयाव खांख्राइ दङ नै खांख्राइ दं माने ओरै होख्लायगासिनो 이거 사사요 들릴래디브라. 아니 그 유튜버 칼라문나나 이거 사이난 거나 마. 나 스트레인 포.